खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 14 डिसेम्बर 2024 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासारगोन सुखौ दिनै गोरलैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैनो मावफुंजागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयआ बांनो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैनो मावफुंनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ थोजासे मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ गुबुननिफ्राय दिनै हेफाजाब लानांनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिकबो जानो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनोबो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन अब्लाबो नाथाय सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनो हायाबो जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय नाथाय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां
खाबु दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै सारा जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों